डॉक्टर हिमंत बिश्व शर्मानि हेंथायै भूपेन बराया मानहानि केस होदों। गिबि मन्थ्रि डॉक्टर हिमंत बिश्व शर्मानि हेंथायै मानहानि केस। आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि आफादगिरि भूपेन बराया गिबि मन्थ्रि डॉक्टर हिमंत बिश्व शर्मानि हेंथायै 10 कौटि रांनि मानहानि केस होदों। गिबि मन्थ्रिया गुबुन गुबुन समाव APCC नि आफादगिरि भूपेन बरानि हेंथायै अजद गोनां आरो समाजाव गाज्रि मुं खालामनाय बानबुंथिफोर होनायनि थाखाय मानहानि केसखौ होनाय जादों होननानै मिथिनो हादों। बबेखानि कंग्रेस दोलोखौ खहा खालामनाय बानबुंथि होनायनि थाखायबो गिबि मन्थ्रि डॉक्टर हिमंत बिश्व शर्मानि हेंथायै मानहानि केसखौ होनाय जादों होननानै केसआव रोखायै मख'दों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला भूपेन बराया थाबैनो कंग्रेस नागारनानै BJPआव जगदान खालामगोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंनायनि हेंथायै प्रदेश कांग्रेसनि आफादगिरि भूपेन बराया बिस्तिबार खालि बिजिरसालियाव सफैदों आरो गिबि मन्थ्रिनि हेंथायै 10 कौटि रांनि मानहानि केस होदों। सनितपुराव हाबानि गारि जाब्रबथायाव सा 25 सुबुं जखम। सनितपुर जिल्लानि सारिदुवाराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। सारिदुवाराव गंसे हाबानि गारिया हरखाब लामानि जाब्रबथाय जादों। बे जाब्रबथायाव आइजो आरो खुदियाफोरखौ लानानै सा 25 सुबुङा जखम जादों। नाथाय बे जाब्रबथायाव रावनिबो जिउ खहा जायाखै। रिपर्ट बादिब्ला जाब्रबथाय जानाय गारिया हौवा गोदान लागोनि आरो बिसोर हौवा गोदानखौ मदद खालामना हिनजाव गोदान लायनो थांदोंमोन। सारिदुवार गामिनि सताइनिफ्राय गारगाव गामि फारसे थांबाय थानाय समावनो बे जाब्रबथाया जादों। बबेखानि ड्राइभारा गारिखौ सालायनो हायैनि थाखायनो बे जाब्रबथाया जादों। उननि समाव जखम जानाय गासिबो सुबुंखौ बोखांनानै साबसिन फाहामथायनि थाखाय तेजपुर देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। केजरीवालानो दिल्लीनि गिबि मन्थ्रि महरै थागोन। दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविंद केजरीवालनो बिजिरसालिनि रेहाय। जौनि आयेन केलेंकारियाव EDजों हमजाना तिहार जेलाव थाहैनांनाय गिबि मन्थ्रि अरविंद केजरीवालनो दिल्ली गोजौ बिजिरसालिया रेहाय होदों। केजरीवाला जोबथेसालिनिफ्राय मावफुंनो हागोन गिबि मन्थ्रिनि बिबान। केजरीवालानो दिल्लीनि गिबि मन्थ्रि महरै थागोन। मख'नो गोनांदि अरविंद केजरीवालखौ गिबि मन्थ्रि मासिनिफ्राय बोख्लायनांगौ होननानै हिन्दु सेना मुंनि मोनसे आफादा दिल्ली गोजौ बिजिरसालियाव आर'जलाइ होदोंमोन। नाथाय बिस्तिबार खालि बे आर'जलाइखौ नेवसिगारो दिल्ली गोजौ बिजिरसालिनि बिबान लाथ'नाय गाहाय बिजिरगिरि महम्मदनि बेन्चआ। आरो अरविंद केजरीवाला गिबि मन्थ्रि मासिखौ लाबाय थायो ना नागारो बियो गावनि बाथ्रा। गणतन्त्रखौ गावनि लामा लानो हो होननानै दिल्ली गोजौ बिजिरसालिया राय होयो। दतमायाव NDAनि बाइक रेली। क'क्राझार लकसभा बियाबनि NDAनि बिजाथिखौ मदद खालामनानै बिस्तिबार खालि क'क्राझार जिल्लानि दतमायाव बाइक रेली खालामदों। UPPL BJP आरो EJP जथाय हान्जानि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ बिसायख'थियाव देरहासार खालामनाय आरो बेनि बागै रायजो राजा भटारफोरनो मोनथिसार होनायनि थांखिजों BTCनि 2 नं दतमा बियाबाव बिस्तिबार खालि बाइक रेली खालामदों। बे बाइक रेलीखौ बेखेवनानै होयो गसाइगावनि MLA जिरन बसुमतारी आरो BTCनि EM रेवा नार्जारिया। मिथिनो हानाय बादिब्ला गं 600निबो बांसिन मटर साइकेल लानानै हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ दतमा बियाबनि बेन्दोङाव थानाय जलेश्वरी गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायो आरो कुसुगाव, गाम्बारी बिल, फावरागुरि जानानै रामफल बिलाव फोजोबहैयो। बे बाइक रेलीयाव BTCनि EM उकिल मोसाहारि, MCLA राजीव बसुमतारीजों लोगोसे मित्र दल UPPL आरो BJPनि दैदेनगिरि आरो मददगिरिफोरा बाहागो लायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै EM रेवा नार्जारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनाय बादिब्ला क'क्राझार लकसभायाव NDAनि बिजाथि जयन्त बसुमतारीया खमैबो 5 निफ्राय 6 लाख भट मोननानै देरहागोन। बबेखानि BPFनि बिजाथि खाम्फा बरगयारिया बे बिसायख'थियाव जेनगोना रोखा आरो बिथाङा 2 लाखबो भट मोननाय नङा होननानैबो रेवा नार्जारिया बुंदों। BPFआ समेश उद्दिनखौ बरपेटा लकसभा मासिनि बिजाथि फोसावबाय। बरपेटा लकसभा मासिनि थाखाय BPF दोलोआ बिजाथि फोसावबाय।
क'क्राझार नोगोराव थानाय BPFनि गाहाय मावख'आव बिस्तिबार खालि BTCनि बारग' गाहाय आरो BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया खौरांगिरि मेल खुंनानै बरपेटा लकसभा मासिनि थाखाय दोलोनि बिजाथिखौ फोसावदों। हाग्रामा महिलारिया फोसावनाय बादिब्ला बरपेटा लकसभा मासियाव BPFनि बिजाथिया जागोन समेश उद्दीन। मख'नो गोनांदि BPFआ आसामनि मोन 5 लकसभा मासिनि बिजाथि होना बादायनो जानजि खाफ्रादों। BPFआ दासिम मोन 4 मासिनि थाखाय दोलोनि बिजाथिखौ फोसावबाय आरो गुवाहाटी लकसभा मासिनि थाखायबो BPFआ थाबैनो बिजाथिनि मुंखौ फोसावगोन होननानै हाग्रामा महिलारिया फोरमायदों। बबेखानि गासिबो हारि-हारिसानि रायजो राजाफोरा BPF दोलोखौ मदद खालामनायनि थाखाय बिसायख'थियाव बाहागो लानो थियारि जादों। क'क्राझार आरो दरं अदालगुरियाव BPF दोलोनि बिथाया जोबोद गोख्रों होननानैबो हाग्रामा महिलारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव दाबि खालामदों। सुमित्रा राभाया फिसाजो जुनमुनि राभानि केसखौ बोखांना लाफिनबाय। रायजो नाङै सोमावग्लुंनाय आसाम पुलिसनि SI जुनमुनि राभानि जिउ गोमानाय जाथायनि हेंथायै होनाय केसखौ बोखांना लाफिनबाय जुनमुनि राभानि बिमा सुमित्रा राभाया। बिस्तिबारखालि कुलियाबर जुडिसियेल कर्टआव थांनानै सुमित्रा राभाया फिसाजो जुनमुनि राभानि केसखौ बोखांनानै लाफिनो। केस बोखांना लाफिनो बिजिरसालियाव थांनाय सुमित्रा राभाजों लोगोसे दंफायोमोन CBIनि अफिसार। मख'नो गोनांदि SI जुनमुनि राभाया लामा जब्रबथायाव सोमोनांथाव जिउ गोमानाय जाथायखौ लानानै जख्लाबन्दा पुलिस थानायाव 84/23 आरो 87/23 नम्बराव मोननै केस रेजिस्टार जादोंमोन। बेनिनो माखासे एंगारहायि जाहोननि थाखाय 87/23 नम्बरनि केसखौ बोखांनानै लाफिननो थाखाय सुमित्रा राभाया आर'जलाइ होदों। नाथाय CBIजों लोगोसे सुमित्रा राभाया बिजिरसालियाव नुजाथिनायासो बयखौबो सोमोनांहोदों आरो माखासे सोंथि सोमजिहोदों। कंग्रेसआव रांनि आंखाल, नाथाय भुपेन बराया हेलिकप्टार उरायजेनबाय। रांनि आंखालाव गोग्लैनाय कंग्रेसनि बिसायख'थि फोसावदिंनायाव बिरबाय हेलिकप्टार। नंगौ, बिसायख'थि गेलेनो रांनि आंखाल जादों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया। कंग्रेसनि राङारि आंखालखौ सुफुंनो थाखाय आफादगिरि भुपेन बराया रायजोफोरखौ सान्दा हरनो उदाङै खावलायदों। नाथाय सानसेनि गेजेरावनो कंग्रेसनि राङारि थासारिया सुस्रांजाबाय नामा? सानसेयावनो कंग्रेसनि बाख्रियाव लाख लाख रां जमा जाबाय नामा? बेयो गेदेर सोंथि। मानोना कंग्रेसआबो BJPजों समान समानै हेलिकप्टार बिरहोना बिसायख'थियाव जुरिजेननो थियारि। कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बराया बुधबार खालिनिफ्राय हेलिकप्टार उरायजेनबाय। खानापारानिफ्राय डिपोआव हेलिकप्टारजों बिसायख'थि फोसावदिंहैदों भुपेन बराया।